आं आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जों गोदान बोसोरनि बयनोबो जोंनि आसाम फिजिकेलनिफ्राय गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय। गोजाम बोसोरावखौ जोङो दिनै बिदाय हरनो सानबाय। गोदान बोसोरावबो जों साफिसियेन्ट मोजां सम बारहोनो हाबाय। दा गोदान बोसोरखौ बिनिफ्राय साबसिन जों बारहोनो हागोन होनना जों आसा खालामो आरो साफ्रोमबो साननाय हनाया बयनाबो जाफुंसारजोबगोन होननानै जों बयनोबो अबंलावरिनाव आर'ज गाबनानै बेखौनो बयबो नायगिरि बिथांमोननिसिमबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय। बयनि साननाय हनाया साक्सेस जाजोबनांगौ। साफ्रोमबो गथ'फोरा गावनि गावनि सिमां, गावनि गावनि जि टारगेट बेखौ फुलफिल खालायनो एकदमबारे नांथाबनांगौ। उल्था फाल्था डाइरेक्सनाव थांनानै गावनि लाइफखौ बरबाद खालायनाङा। आं बेखौनो बयखौबो सावरायगोन, हामलायथि बावहरगोन। लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोदि बे आपकामिं जे जोंनि फैगासिनो दं इन्टारभिउफोर बा जोंनि जेनेरेसनफोर साफ्रोमबोनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय, बयबो बे इन्टारभिउआव साक्सेस जाजोबनांगौ। लोगोसे माखासे गाज्रि डाइरेक्सनाव थांनानै गोबां गथ'फ्रा जोंना बरबाद जों नुदों, नुनानै जोंनि गोसो गोरबो गोसोआ खामग्लिनाय फैदों। दा रिसेन्टलि जों नुबाय खना खनला बुथार जानाय जोंनि बर' लाइमोनफ्रा। दा बेफोर गाज्रि डाइरेक्सनाव थांनानैसो बेफोर जिनिसा जादों। जुदि मोजां डाइरेक्सनाव थांनाय बा मोजां मोनसे आबहावा मोननायब्ला बेफोरबायदि बारहावा बेफोरबायदि जिनिसा जानाय नङामोन। दा जों सानो बेनिखायनो जों साफ्रोमबो जोंनि इयुथ्सफोरखौ जों खावलायगोन, साफ्रोमबो जाहाथे बेफोरबायदि गाज्रि डाइरेक्सनाव थाङा, मोजां सिन्था धारना खालायनानै गाव सासे सुबुं हिसाबै गाव सासे गावनि दायथ'खौ मावलाङो, गावनि समाजखौ बोरै फोसाबलांनो बा मोजां सासे सुबुं जानो बेखौ जाहाथे सिन्था धारना खालायनानै गावनि दायथ'खौ मावलाङो। सासे मानसि जानानै मानसिया जेनेबा आं सासे बेक्ति हिसाबै आं सोरनिबा सासे मोजां खामानि मावलांनो हागोन नामा बा मोनसे समाजनि मोजां खामानि मावलांनो हागोन नामा, बेफोरबायदि साननाय हनाय जोंनाव थानांगौ। दा आं बेखौनो रिकुवेस्ट खालायगोन, बयबो बेखौ सानो आरो मोजां डाइरेक्सनाव लाङो। बयनिबो आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि हरनाया बेनो, बयबो साक्सेस जाजोबनांगौ, जिबनाव देरहासार जाजोबनांगौ, रावबो गाज्रि डाइरेक्सनाव थांनो मोना।